मा फानलायखोथाय बहाय नायना लानिया र' मा गाथि गाथि बिस अ गान्थि बिसनि आरोखि ना नै बहाय गान्थि बिस र' नायनि ओरैबायदि मोजां आरोखि ना नै बे माबायदि नायो आरोखि ना नै ओरैबायदि बिस बिदि ना माने गाथि बिस टेबोल थांलायबाय ओरैबायदि रोदा सायो टेबोल थांलायबाय बेखौ दंमोन थैसोम जमा दंमोन थैसोम जमा आरोखि ना ओरै दंबावो नै मोनबाय नाबाय नालाय साखासिगोन खारबाय ना मोनसे ओरैबो लांदो मुलिखौ मोजांसो मोनबाय नैबे हान्थिखायो दे बेवहाय साखि सिरिसोबालाय बेबायदि नायो आरोखि ना नै गैला नाया थागाबाय नै गैला ना खारबाय नै बेवहायबो आरोखि ना बियो गुरनांगौ गांगोथिया गुरनांगौ थानाय बिसाबो जमा बुफाय बुलायलांबाय बुफैयो सायो बेखौ हामनांगौ दा बियो नैबावबो दंबावो रोदासो बेमारा रोदा सोंबा खें सायो बाहाफोर मानसिबा बिथ' पास जाया नै बियो बहाय आरोखि ना खुगाव ओरै नै नङा खुगाखौ बुथुमलायबाय सानाय सुनाय बेमारनि थाखायहाय नैबे आदैया एक्सपार्ट आरोखि ना बिजनि फानबारि मा नाम ओमफ्राय बाजै नोंनि आथिङा दे दहाय सादोंमोन ओमफ्राय दा नानायजों लोगोसे माबायदि मोनदों आथिङा एसे मोजांसिन मोनदों ने आदाया मा गामिनि बिजनि फानबारि ओमफ्राय मा माबायावहाय बेमाराव हामो पेरालाइसिसनिफ्राय नानायाव गासैबो गाथि बिस गान्थि बिसाव थांजोबो आदसा डाक्टार हायिखौनो हायो ओमफ्राय नोङो बेसेबाव जाखो बे मुलिखौ फाननानै आङो 14 बोसोर बर' जायगायावल' हाबो आङो आदसा बर' जायगायावहाय हाबो अब्ला ओमफ्राय साफागुरियाव 1.5 मास जाबाय एकदम रिजाल्टआ मोजां जाखायो दा आदसा दे अब्ला नादो दे बरिया मालिस बरिया गाथि बि जुथा खुनांगौमोन ना आदा जुथा खुनांगौमोन ना खुनाङा जुथाव थाबथाहैगोन ना खारबाय माने बे नैबे मुलिजों नाय माथो थाव गोथांसो नामायलाय थाव गोथांजोंनो नाला हामखायो बेयावहाय बिसा दङ ने थाव गोथां नङा थाव गोथांजों रुयो नै बेखौ आदसा 40 बिल लगायनाय थाव गोथाङाव बे सानायनि बेमारा बबाव जमा जाना दं आदा बेखौ सिनायबाय आं बबे जायगायाव खोन्थालाय रोदायाव नैबे रोदायाव बे रोदायावनो दङ सानाया ने हामबाय ओरैबायदि मोजां नादो दे बेगेङाव प्रेसारखौ डाक्टारा नैबावनायो दे आदसा हामनो रोङा नंखायनो दे नादो दे प्रेसारा नैबेयावहाय गोदोनाखौ थायो आरो ने नैबेयावहाय दङ बेखौ दं बे बुस्थुहाय एसे बिगुर मोनदांथ' ने नंगौ आदसा नै बेबायदिनो रायजोफोर गोबां मानसिफ्रा नायदों नै माने डक्टर हायिखौहाय नैबे आदाया हायो जाहैबाय आरोना नै नायदो
नायदो नै नै मोनबाय अ बेयावनो ब्लक दङहाय अ बेगर बेवहाय बेगर दं ने थाइजौ साखै होनबा सादोंब्रा बे सानायानो अ बेबायदि आरोखि ना डाक्टारा बुजियाखै बेखौ औ औ औ फाहामग्रा गैया नंगौ नै गैला दा खारबाय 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 अ बोरै बायदि आदानि आखाया एकदमबारे पावारफुल आरोखि ना नै सानाय बिसा खेबनै ओरै मालिस खालामगासिनो हामो आरोखि बाप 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 नै नै बेखौ दंना गैया आं नायनोसै दे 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 गैया बेवहाय गैला नै दं नामा अ बिस बिदोना गैया बिथिं गैया बिथिं गैया नै सिं दं दे अ बैयाव दंहैयो सिं सायो बेवहाय दङ अ बेवहाय दङ आरोखि ना फेन्दायाव गाथि गाथि बिसनि मुलिखौहाय माब्लानिफ्राय जुरिजेनना 14 बोसोर जाबाय आं 14 बोसोर आं दिनैसो बाय फास आच्छा ओमफ्राय मौफुं सेलाय जुनाय सिमोनसाबुरि गगाबाव सिदाफोर लखिमपुर सब बेटारिफ्राय अ बेनिफ्राय थाङो ने एरियात दंबाराव दिनै फैयो आच्छा ओमफ्राय नोंनि गुबै गुबै देर मास जाबाय काजलगाव सापागुरि आमगुरि बेंटल कासिकतरा सालु खालिगासिनो दं दिनै आच्छा ओमफ्राय दा मबे मबे बेमारावहाय बे मुलिया साक्सेस जायो बे मोनसेनिल' रोदानि बेमारनि अ रोदानि बेमारनि ने अजाबो नङा दायनाबो नङा जुनाबो नङा डिस्ट्रिक्टनि मुलि होगा रोदानि जानाय मुलि रोदानि ने ओमफ्राय जानायनिबो दं नामा गैया ने बेमारानो जानाङा आच्छा खालि नानायनिल' हेर'लासे सिम बेमार जानाङा आच्छा ओमफ्राय नोङो गोजान गोजान जायगायावहाय जुदि लिंहरनोब्ला माबायदि फैगोन सिरियासबो थाङा आङो सिम्पुलबो थाङा आच्छा सिरियासबो थाङा सुपार एकदम सिरियास माने थाबायनो हाद्लायैला थांगोन थाबायनो हानाय थैसारनायबा जानाया सिगां जानांगोन आच्छा मावनांगोन गैलाबा जेबो गैला अ बेबायदि ने ओरै होरलांगोन थांबा थैबाय बे आखाया सालु गैला जालाबो दासिमाव दासिमावहाय बेबायदि माखासे नानायनि माबाया नोंनियावहाय माबाफोर कमप्लेनफोर फैदों नामा रावबो खोन्थादों आंखौ काजलगाव थां सोरबा रायगोन नामा नांगिरलांसो आंखौ नोंनि गुबै गामिया मा बिजनि फानबारि बिजनि फानबारि ने फानबारि बाजारनि बोरैजाय मेफालफारायाव आजिखालि खालांबाय ओइयावजोंहाय आच्छा सारियालियाव अ फिसाजोफोर दं आरो आच्छा मोनजो नामा अ नों सिनायो ना अ नों दायो बबे बिथायावहाय दंहैयो बिश्वनाथ सारियालि आच्छा बिश्वनाथ सारियालिनिफ्राय नों बहाय दा दिनै फैदों ने आच्छा एडभार्टाइज बायदि ने बे बेमारा भेक्सिन बिजि खालायनाय बे बेमारा बयलार खालायनाय बे बेमारा आच्छा डाइरेक्टखा थै बुथारनाय बेमार बे थै बुथारनाय बेमार ने थैसोम जायो आरो खेथ्र बायदि थै गयो ओमफ्राय दा सासे जेन'बा सासे मानसि नागासेयावहाय बेसेबांसिम थाङो जेन'बा एमाउन्टआ ना बे आं मोनसे डिमान्ड खालायगोन आरो आच्छा डाक्टाराव थांबा 6 लाख 7 लाख 5 लाख थाङो आच्छा आं इसिबां गोजौ थाङाना कन्टेक्ट खालायगोन आंखौ नायनानैसो बुजिगोन बे आच्छा हागोन ना हाया जागोन ना जाया बेसे गोबाव नांगौ ओमफ्राय नोङो दे बे सानाय बिसाखौहाय दैनायब्लानो दे आन्दाज मोनो नोङो माबोरै आन्दाज मोनो आंनाव आच्छा आच्छा लेखानि थ्रिदिं नङा